लोगोफोर आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय आरो मानो होनोबा आं दिनै बेलेग जायगायाव दंफैयो माने बेयाव बिराद मैदेरनि दामा गारोना जोंनि जायगायावनो थ' बेजों लोगोसे नोंथांमोननो आं मोनसे भिडिअ लाबोनाय जादों आरोना थ' गिनोबो गोनांलै नै बुहुद दुर जायगाफ्रा थ' हारसिंसो आरोना बेयावहाय आं माने रावखौबो लोगो लाफेराखै थ' आं बेजोंहाय माने सर्टकाट लामा दं नालाय जों फैदों आरोना मानो होनोबा आं दिनै बेलेग जायगायाव थांनो नागिरदों आरोना थ' लामायाथ' बेनो जागोनथाय थ' माने मैदेर लामासो थाबायगासिनो आरोना बरिया लामायाव हले मैदेर लामाया माने साफा नुयो आरोना ओमफ्राय नै बेखौ बाबुरामनि खासिदेलै बाबानो माने लामायानो सोबथिंबो गैया आरोना दायो माने हाग्राबारिसो लाबोदों नालाय आङो थ' मानो होनोबा आं बे हाग्राबारिनि भिडिअ लाबोनायनि गेजेर जाहैबाय थ' नोंथांमोननो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लाबोलायबाय आरोना थ' नोंथांमोना नायनानै इन्जय खालामदोलै आरोना थ' बेजों लोगोसे आंखौबो एसे सापर्ट खालामदोलै आरोना थ' नोंथांमोना सापर्ट खालामनांगौ नङा होमबा थ' हाग्राबारि बाहायमोन गिनोबो गोनां लामायाथ' जाबायदि मस्थ'खा ओरैबायदि देन्जार जायगाखा आरोना लामाफ्रा थ' माने थांनाय ससे फैफिनबावबायसो आङो माने मैदेर लामाजोंसो थाबायनांसिगोन बायदि मोनदों आङो माने मथथे आखायाव जेबो गैया बिलकुल माने सिखा गैया रुवा गैया जेबो गैया माथो बेगल' दं आरोना बेगावबो जेबो गैया आरोना जाग्राखौ लोंग्रा गैया माने जि कम्बल जेकेट बास बेनो थ' नैबे जाबाय मैदेर लामानि जेनेबा मानसि थाबायना बेफोरबायदि आरोना माने दुल अट'मेटिक दुल खारा लामाफ्रानो ओइ माइला बोरै जागोनलै आदैमोन गिनो गोनां गियाबाबो जाया माबा थेमथेम थामथामसो होनला जोब्बाय सथिनोबो जाला बबेथिं गाबखोथाय वाव लोगोफोर फैयै मोनफैनानै फैयाना जों दामाने नै अरुणाचलनि मिथिबायना दफ्लाफोरनि जायगा दंफैयो आरोना नै बरिया दाउ गैया सासे ओंखाम संगासिनो दं थ' जों दा गोजौ फारसे दावखोनो नागिरदों आरोना थ' उफाय गैया बायमोन थ' न'आ माने दा फुं आरोना बिराद फुं माने खोमसि दं आरोना खोमसि मानो होनबा नोंसोर खिथाजोबनो हानाय नङा आरोना थ' बैसां गोजौ जों ओंखाम जासै आरोना मैया हराव जों हरनि 9टा समफैहाय थ' दायो जोङो दावखोफिनसै आरोना स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनो कमेन्ट बक्सआव हरबानो जाबाय आरोना मानो होनबा आं दा हाग्रायाव दंफैयोलै लोगोफोर माने बारा स्पिडआवबो रायलायनो हाया माने गिनो गोनां बुहुद डेन्जार जायगायाव दंफैयो माने हारसिं अबस्था ना खुनु बिसास गैया माने आखायाव जेबो बुस्थु गैया आरोना हाथिया गैया आरोना मबाइल गंसे दं आरोना ओमफ्राय बिनिफ्राय दङ मबाइलनि स्टेन्ड माखासे दङ आरोना थ' नायनोसै बारु बोरै जायो माथो हाग्रा गिदिरसो मोनलांबाय माथो मोनो मैदेरा मोनामसुबा खम जारलालै थ' भिडिअ लाबोनायनि गेजेरजोंनो नोंसोरनो माने खोन्थानो होननानै हाग्राखौ खोन्थानाय जादों आरोना मानो होनबा